रिमिना ब्रह्म बिथाङा टीडीसी आव फरायो बिथाङा दा कलेज लेभेलनि सेक्रेटारि जोंना हाई स्कुलनिया माइदां सोरां ब्रह्म दा बिथांखौ एसे बिबुंथि होनो थाखाय खावलायबाय गुसुङै दे बयनिसिमबो फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय दिनै सार थिननाय लेखा आं दिनै बिथां उपेन्द्र नाथ ब्रह्मनि सोमोन्दै आं माखासे बिबुंथि लाखिगोन दिनै 1 मे बयबो मिथिखादों दिनै बिथां उपेन्द्र नाथ ब्रह्मनि थैनाय सान बेवहाय आंहा माबाफोर बुंनायाव गोरोन्थि जायोब्ला गिबियावनो निमाहा बिहरग्रोनाय थाबाय बयबो मिथियो बिथाङानो जोंनि बर'नि नायल' जाल' सासेल' बर'नि बिफा महरै सिबिजानाय अनसाय जाबोनाय बड'फा बिमुं मोननाय बिथाङा 1952 मायथाइनि 31 मार्चआव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा हालामनि बरागारि गामियाव जोनोम मोनदोंमोन बिथांनि बिफानि मुङा मंलाराम ब्रह्म आरो बिमानि मुङा लेपस्रि ब्रह्ममोन बिथाङा उन्दै समनिफ्रायनो गोबां हुसियार फरायसामोन गुबुन फरायसाफोरा गुबुन गथ'फोरा बायजोआवहाय गेलेबाय थायोब्ला बिथाङा न' सिङाव हाबनानै हारसिं बिजाब फरायबाय थाग्रा बे हुदा दंमोन नोंथां फंबाय बिनानाव उन्दैमोनाबो जों फरायसाफोराबो बिथांनि माखासे आखुफोरखौ सोलोंनांगोन आरो बिथाङा जानाय लोंनाय थानायफोरावबो गोबां उन्दैनिफ्रायनो हुसियारमोन ना सु बेदर हाराफोरखौ बिथाङा गोबां बासिनानै जायोमोन आरोना जाहाथे बेफोर जिरादफोरा देहानि थाखाय खहा खालामा लोगोसे बिथाङा जोंनि बर' हारिनि थाखाय गोबां खामानि मावलांदों बिथांनि थांखिया बे नङामोन जे गाव खुसियै थानानै गुबुनफोरा दुखुयै थानानै गाव मोनसे गोजोन संसार दानानै आथिं हेबनानै आखाइ हेबनानै मालायनि दुखुखौ नायबाय थानाय बिथांनि थांखिया बे नङामोन बिथांनि दुखुआ बेसो जे हारिनि जेंनायानो बिथांनि जेंना बेबायदिमोन बिथांनि सानस्रिया लोगोसे बिथाङा माखासे फरायसालिफोरावबो फोरोंगिरि मावबोदों बिथाङा 1979 मायथाइनिफ्राय 1982 मायथाइसिम गसाइगाव हाई स्कुलावहाय एसिस्टेन्ट टिचारबो जाबोदों आरो 1983 निफ्राय 82 मायथाइसिम बिथाङा अल बर' स्टुडेन्टस इउनियननि भाइस प्रेसिडेन्ट जाबोदोंमोन बिनि उनावनो बिथाङा 1986 मायथाइयावहाय बिथाङा अल बर' स्टुडेन्टस इउनियननि आफादगिरि महरै प्रेसिडेन्ट महरै बिथाङा खामानिखौ मावलांदोंमोन बे बिबान लानाय समावनो बिथाङा जोंनि बर' हारिखौ गोजौआव दैखांनो थाखाय जों बर' हारिनि उन्दुसिनायखौ गोजौआव दैखांनो थाखाय बिथाङा माखासे हाबा मावलांदोंमोन जों बर' हारिनि थाखायनो बिथाङा जोंनि बर' हारिनि थाखाय आलादा रायजो दाबिनाय बड'लेण्ड बेखौ लाबोदोंमोन बेयावहाय बिबान लानाय समावनो बिथाङा बड'लेण्ड लाबोनाय बे जांख्रिथायखौ बिथाङा लाबोजेनदोंमोन नाथाय बिथाङा दुखुनि खोथा सेंग्रा बैसोआवनो खम बैसोआवनो बा 34 बोसोर बैसोआवनो बिथाङा बे बुहुमखौ नागारनानै थांनांगौ जायो जाहोना बेनो बिथांनि देहायावहाय मोनसे केन्सार बेराम जादोंमोन बिथाङा हारिनि थाखाय खामानि मावनानै गावनि देहाखौ ओरै जोथोन लानो हायियाव केन्सार बेरामाव गोग्लैनानै बिथाङा रुंसारि जानो गोनां जायो 1990 मायथाइनि 1 मेआवहाय अर्थात दिनैनि सानाव बिथाङा रुंसारि जादोंमोन लोगोसे बिथाङा थैनोसै समाव मोनसे राव बुंलांदोंमोन जे आंनि थैलांनोसैयाव आंहा एसेबो दुखु गैया नाथाय आं थैलांनायनि उनाव आंनि सानस्रिफोरा थैफालाङोब्ला बेयावसो आंहा जोबनो गैयै दुखु दं बे बाथ्राखौ बिथाङा बुंलांदोंमोन आरो बिथांनि बे बाथ्रा बुंनायखौनो जोङो दासिमबो लाखिगासिनो आरो इयुनावबो लाखिलांगोन आरो जों जाहाथे जोंनि फरायसाफोराबो गासिबो लाखिलाङो लोगोसे आं बुंनो सानो जे जोंनि बे इउएन एकाडेमि कलेजआ जोंनि बे इउएन एकाडेमि स्कुला जाहाथे जिहेतु बिथांनि गोसोखांथिजोंनो दाजानाय बिथांनि गोसोखांथिजोंनो लुजानाय बे हिसाबै जोंनि बेयाव इउएन एकाडेमियाव फरायनाय गासिबो फोरोंगिरि फरायसाफोरा गासिबो बिथांनि सानस्रि बिथांनि थांखि बिथांनि जिउ जारिमिन गासैफोरखौ मिथिनाया मोजां बिथांनि बेफोर गासिखौबो लाखिलांनाया जोंनिनो हाबा लोगोसे जों गासिबो बर' माहारिनिनो हाबा आं बांद्राय गोलाव बुंनो सानला सान्दुङाबो गोसा जोबनायाव बुंनो सानो जे क्लास 8 निफ्राय पिजि लेभेलसिम जोंहा रावबो थांथ'नो मोना बे बिबार बावखांनायनि उनावहाय जोंहा क'क्राझार हाई स्कुलनिफ्राय ओरैजाय चिल्ड्रेन
बड'फा चिल्ड्रेन पार्कसिम मोनसे रेलि दङ बेवहाय थांनांगौ नोंसोरो बे बिबार बावनाया जोबोब्ला बेवहाय कलेजावनो ज' जाथ'नानै था बड'लेण्ड बास फैगोन नोंसोरखौ लांगोन बेवहाय नोंसोरो गोसो गुदुं जानानै बेवहाय रेलियावहाय बाहागो लाहैनो थाखाय बयखौबो खावलायनाय जाबाय लोगोसे आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों गोजोननाय थाबाय बिथांनिसिम बिथाङाबो उन्दै समब्लाबो जाखिनि मिथिगौ मोजांखौनो मिथिगौ मानो होनबाले सान्दुंनि थाखाय जों हलाव नङा ओंखायनो लेक्सारखौ बिथाङा बारा गोलाव होआसै